जाम्बि थ' लोगोफोरजों थ' गोसो दंबोला बुंना लाखा गोसो दंबोला बुंना लाखा जों बेफोरबायदि जानला मोनला बुंनानै लाग्रा नङा आरोना हेल' गाइस नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय दिनै आं बारियाव बेरायनानै नायनो नागिरदों मा मा दं मा मा गैया जोबोर गरम जिबौफोरबो थानो हागौ ओंखायनो नैबे काटे सिलिंखौ लाखाबाय नै काटे सिलिं छोटी बच्ची हो क्या समझ नहीं आता कि दा नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो तो चलो हाय गेन्द्रे गेन्द्रे हाय गेन्द्रे गेन्द्रे लंदन गसबाथ' खुगायालाय माथो नोंना हिनजाव बुगारनोसैलै सिखारदो सिखारलाय सिखारदो उन्दुबायसो जानाय नङालै मोजाङै नै थाइसे थाइनानै दं आरो बेहाय नै बेहायबो थाइनानै दं आनारसआ आरो बेहायबो नै जरानो थाइनानै दंखायो आरो लागाव नै जोंना नारें खाजिया थाइनानै दं माबायदि रिदि रिदा गरम बोथोराव जाय जानो मोजां मोनो कमेन्टआव खिन्थाहरदो नोंथांमोनहा आंथ' बहुद मोजां मोनो टेस्टि गरम बोथोरनि थाखाय बहुद बेस्ट थाइनै खानानै लाखाबाय नै दा हख्लायनोसै माबा जानोसै आरोना लागाव जोंना फान्थाव बिलाथिया नै हाग्रायावसो थायखुमानानै थायो आरोना मोननानै दंजोबो जानाय नंला खानांसिगोन बेखौ मोननानै दंजोबो नै हाग्रा गेजेरावसो आरोना एसे बोखांना होनांसिगोन ओमफ्राय बेहायबो थायनानै दं मा बुङो हाग्रा गेजेरावनो हाग्रायानो नायलाय थायनानै दं आरोना आरो बेहायबो नै फिसा फिसा थायनानै दं फान्थावखौबाथाय जोंना सिङावसो दोनो आरोना बेफोरबायदि समझ रहे हो
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? प्यारी समझ गई ओमफ्राय नै जोंना फान्थावखौ इदि सिङावसो जोबना दोनो आरोना थाइदों थाया नङा थाइदों फिथाइयाबो नै नै फिसा फिसा आरो थाइदों आरोना बिबार बारदों नै बिदि सिङावसो दोनो आरोना नै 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 बे फाग्लायानो होख्लायजोबो फान्थाव बिलाइखौ ओंखायनो बिदि खोबना दोननांगौ जाहैबाय आरोना चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू नैबेथ' फाग्लिया जाया बे खालि आदारल' जायो बिदि फान्थाव बिलाइफोरखौ जाया नै बे हले गारनायाव गैया इयो हख्लायजोबो आरो फान्थाव बिलाइखौ इयो नै नै सालाया जाम्बि थ' लोगोफोरजों थ' फाननानै लाजोबखायो आरोना गोदानसो खायामोन ओरैनो हगारनायसो दा खागोदानखाय बिराद गियो आरोना मानसिखौ खाथियावनो थांनो हाया नै फाग्लि र' फाग्लि र' ओइ दे फाननानै लालायबाय आरो मासेलाय मासेया नै सान्दुं गोसायावनो दंगासिनो बेबो र' जा गिखायो आरोना मानसिखौ दाख्लै हमनानै लाबोनायाव जा होसोनाय जाबायना होसोजानानै बिराद गिदों थ' लोगोफोर सान्दुंबो बिराद गोसा थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो गुबुन मोनसे भिडिअ'जों नोंथांमोनजों लोगो मोनफिनबावगोन थेंक्स फर वाचिं टेक केयार बाय बाय